तिप्रासा लुकुरंनि जोंजाल ताइया गगजागलाखा साखामियाव गलायखे केबो फानो फायै नायफैया अमहायरो खायक जानाय गथमा गासै फायग्या ताखुक बलिन्द्र देव बर्मानि याकुंग बथ्राय कतर थाइमाबाय बेमार कतर गलायै थंगार गलाय दंखा ताखुक बलिन्द्र देव बर्मा बिनि गामि अंखा बेलपारि आरडि ब्लक बाय खोबजांनाय खुमुलुं खातुं गामियाव बिनि उमर 24 ताखुक बलिन्द्र देव बर्मा नि याक ते याकुंग बथ्राय कतर थाइमा बायन सामुंग थाङै माया अंजाक हाबोबाय नक नखुंग आजिमुं गोरै अंलायजाक बिहिक ते बोसा खरगनिनो तियै ताबो वाना मुंग गलायजाक तामुखे हामब्रनाय बोसाय बलिन्द्र देव बर्मानो अवान सुमुंनो तियैनो खागोनां माया गोनां लुकुरंनि थानि चौबाचु सानजाजाखा बिहिक शर्मिला कलय तामुं माने निनि माने सागो बेमार किसा साइखनार दे आनाबो बेमार माने गांगाय 2018 र खमलंगाव जीवन देवनाथ बेथार जाबोनाय आनो अनथ पुलिस रम तलांगनाय आनो पुलिस रिमांड बुई तगै आनो अमाके खलरिका आंगाबो टिका आनताबो बासे मेया साइने नंमाया अमहाय दङ एमने तानि बागै नों बुजा खालो अब आनो वानसा बेथार होनाय आनो पुलिस सिगार खालि होनाय आनो बुखा इनका आं बेथार मा करे बो तारिख रग रमजा खाबो बो सनलो तारिख ले 2018 बिस तारिख जाना आबलां मुतकरी कासे इनके नों ताबो खना खजगिरि मानदिना इनके नों ताबो तामो कोटो नों हाजिरा रै जमा तो आं कोटो हाजिरा रै मा दङ माने ताबो फन पाया हाजिरा रै मा दङ ना कनिनि ताबो साक तामो खा बनि यागलो आन साक कष्ट बोलते आन ताबो या छिरो याग्रो बेबन मुनबायो मुनैनाय दुनक माने आं दंमाया बरिसाय मा दङ ओ जे ताबुकनि नि सागो जे रोगि माने कय बছर उनका 2018 से ताबो 6 बोसोर हायका जों 6 बছर उन दंखा अंके नों डॉक्टर ओगो ना नायजाखा डाक्टर नायजाक माने न शिलं रग थांखा सिलचर रग थांखा थांमाने न ताबो शिलं थांमा जोंनो ताचे फाइपिदि माने जों रां फैसा करिंने सिन थांमालिया जे नायजाक थानिले नि रां रग बोसोर खरस रग उनखना रां एमने खरस थांखा 5 लाख नफोर थांखा 5 लाख नोंले ताम खायथंजा आं कुन खाया बेकारसे बेकार इनके नों ताबुक तामो नाय लुकुरंनि थानि आं लुकुरं सानै ताबो किसा मिसा साजमा कांखबा आं आनो याग्रनो हामै मानान होना आं आसा खाय इनके निनि बुमो बलिन्द्र देवबर्मा पोका मिक्लाय बासिक पारा इनके आं ताबो खुमलंग तंगो जे तंगनि पारानि बुंके पारा कताल खाटुं पारा बो ब्लॉक अंदर खोज जाबो बेलबारी ब्लॉक ना ताबुकनि लगिनि निनि बसायनल नों ओ बिनि रोगि जे मानजा तंगनि हामरना द मुसुङ आन बसायनो हायपना आनि सागो रां फैसाबो करिखा एकदम बनो नायरेमां रां र खक्सपन करिखानि यागो बनो ताबुक चारनाय बसादा परेनाय रां र खक्सपन करै नायरनानि ब लुकुरं थानि आं गयजाव लुकुरक खक्स खंनि पनानो सुबा खांके आन बसायनो नायरो हामरि कारि मानान ताइसा डाक्टरत लां फिदनानि रांबो खक्सपन करै शिलंग ताइसा फाइपिदि होनमानि आं तलानि माया आन बसानो चारना बरा खक्सपन करै नायरि माया नगो हामिया कलायजाक रि बसाय